मेट्रिक आनजादाव दखरानि गेजेराव बाथि सारियाव जायगा आवग्रिनो हानाय साबा फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों बनरगाव दखरा एबसुआ। फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो जाहोनायनि थांखिजों एबसुआ बोसोरफ्रोमबो बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजाद उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। बेबादिनो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि बेन्दोंआव थानाय बनरगाव दखरा एबसुआबो 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनानै दखरानि मादाव बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो लानानै बाथि मासि आवग्रिनो हानाय साबा फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। दिनै बनरगाव गोजौ फरायसालियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि थामहिनबा फुंखा सुबुं महरै बाहागो लायो मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया। लोगोसेनो बाहागो लायो रांगिरि सरनजित नार्जिनारि आरो बेखेवगिरि आलासि महरै क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारिया बाहागो लायो। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन नार्जारि, गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे ओनसोलनि नांजाब आफादफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि आरो बनरगाव दखरा एबसुनि आफादगिरि बिकास मोसाहारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्राफोर बुंथिदों। बे समाव आबुङै खोनासंदो। गिबियावनो बनरगाव दखरानि सिङाव थानाय जा फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद देग्लाय उथ्रिसारदों, आं बिथांमोननिसिम गिबियावनो साबायखर बावदों आरो लोगोसे जाय बाथि मासि आवग्रिनो हादों बिथांमोननिसिमबो आङो बेस्ट उइसेस जासिदों जाहाथे बिथांमोना इयुनाव गुबुन मोनफ्रोमबो आनजादाव उथ्रिसारनो हायो। जाय फरायसाफ्रा उथ्रिसारनो हायाखै आं बिथांमोनखौबो गोसोखौ जाहाथे दुरबल जाया आरोबाव कम्पार्टमेन्टेल होनो मोनगोन, मोजाङै फरायो, बेनि थाखाय बिथांमोनसिम बेस्ट उइसेस जासियो। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जों गेलेनाय सम हिसाबैथ' आन्डार 13 जोंहा बे फुटबल, लोगोसे दखरानि बा जोंहा माखासे मुंख्लं ट्रफिफोर जोंहा गोबां जायो, बेफोर सोलिगोन। प्लास दायो आबाद मावनायनि सम, दा जोंनि दखरा एबा जिल्लाफ्रा आबादारि सांग्रांथि हाबाफारि बेखौबो लादों। लोगोसे गामियारि सांग्रांथि ससियेल एवारनेस बड'फा मिशन फर सास्टेनेबल साइन्सनि गेजेरजों गामिनि समाजखौ मोजां खालामनांगौनि थाखाय बे मोनसे हाबाफारि लादों। आरो फरायसालिफोरनि दिथागिरिफोरजों सावरायनाय बा फरायसाफोरजों सावरायनाय मटिभेसन प्रग्राम, स्पेसियेलि दायो नैबिदि बरायनाय हाबाफारियानो जोंहा जागासिनो दङ आबसुनिया। आं फरायसाफोरखौ बेखौनो खावलायगोन, बिथांमोना जि थांखिजों फरायनो थांदों बैयाव जाहाथे बे थांखिखौ मालाबाबो बावगारा, न'खरनि जि मोनसे थासारि बेखौ मालाबाबो बावगारा, आरो जायफोर फरायसाफ्रा दिनै बरायजादों बै फरायसाफ्रा बे बरायजानाय जि मोनसे थासारि बेखौ जाहाथे बावा आरो बेखौ 2 बोसोरनि उनाव हायार सेकेन्डारिनि उनाव जाहाथे मोजां मोनसे रिजाल्ट खालामो। मानोना मेट्रिक पास जानाया जाबाय फार्स्ट इयाराव बा क्लास 11 एडमिसन लानायनिसो, मेना जाबाय हायार सेकेन्डारिनि उनाव जाहैगोन। गतिके बे मोननै क्लासखौबो फार्स्ट इयारखौबो माने इन्टारेस्ट होनानै फरायो, मोनफ्रोमबो क्लासआनो रिलेटेड, बेखायनो जिखिनि जायगायाव थाया मानो मोजाङै फरायो, मोजां लोगो बासिनानै लायो जाहाथे आन्दायैया। जोंनि फरायसाफ्रा टाउनाव फरायनानै गोबां फरायसाफ्रानो माने गाज्रि लोगोफोरजों जानानै जौ सिगारेट बा हस्टेलफोराव लोगो आथिंआव गोबां मोनसे गाज्रि समाजनि बेरेखा हाबाफोराव इनभल्भ जायो। बेखायनो बैफोराव जाहाथे जोंनि फरायसाफ्रा सांग्रां जायो, जाहाथे बाहागो लायो। फरायसाफोरखौ मावनाया मोनसे गावखौनो राफोद सुबुंफ्रा हिसाबै जायो आरो हारिनि मोनसे मोजां खामानि मावो। बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो दखरा एबसुनि सिङाव थानाय जे मेट्रिक आनजाद उथ्रिनानै बाथि मासि टप 5 आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायहोबाय थानाय जादों। आरो देग्लायबो बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बनरगाव हाइ स्कुलनि जे नब्लाङाव जे दखरानि सिङाव थानाय जे बाथि मासि आवग्रिनानै फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बेखौ जोङो लानाय जादों। दा दिनैहाय जोङो बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा हिसाबै गासै साबा फरायसाफोरखौ बरायखांबाय। दा बिथांमोननि मुंखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायग्रोनो सिगांबाय। गिबियावनो बाथि मासिनि सेथि जे जायगा आवग्रिनो हानाय मैखोम बसुमतारि, बिथाङा UN एकाडेमि सोनाब बादाथिनिफ्राय उथ्रिसारनो हादोंमोन। बिथाङा जामगुरि गामिनि, गासै नम्बर 502 मोनदों, गासै 83.62 जौखोन्दो। बेजों लोगोसे अमृता बसुमतारि, बिथाङाबो UN एकाडेमि क'क्राझारनि, बिथाङा सेसाफानिनि। आरो बेजों लोगोसे यमुना मोसाहारि, कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय क'क्राझार, बिथाङा जामगुरिनि। आरो बेनि उनाव कबिता ब्रह्म, बिथाङाबो UN एकाडेमि सोनाब बादाथिनिफ्राय उथ्रिसारनो हादों, बिथाङा 1 नं बिजलुबारिनिफ्राय। आरो बेनि उनाव जोबथायाव दङ बिदांस्रि बसुमतारि, बिथाङाबो UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय उथ्रिसारनो हादों,
बिथाङा गेजेर खाग्राबारिनि दा जोङो बिथांमोनखौ बरायनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों दिनैहाय जोङो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बनगाव गोजौ फरायसालियाव बनगाव गोजौ फरायसालिनि फरायसाफोर आरो लाइमोन सोरां एकाडेमिनि फरायसाफोरखौ लानानै जे बरायनाय हाबाफारियाव जे गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय सोलोंथाइ नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां सोमावसार बसुमतारी बिथांखौ जोङो मटिभेसन प्रग्रामनि थाखाय बा गथ'फोरखौ जोङो जे माखासे इन्जिनियार फरायनाय बा लाइफआव गावनि केरियारखौ दानांगौनि थाखाय माबायदि फरायलांनांगौ बा माबायदि खालामलांनांगौ बेनि सायाव मोजांथारै बोसोन होनांगौनि थाखाय जों बिथांखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों आरो बेजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां राथिया बसुमतारी बिथांखौ जोङो बेखेवगिरि आलासि महरै हांख्रायनानै लाबोनाय जादों दा जोंनि बे जे मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारियाव जोंनि बनगाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय माखासे नांजाबफा आबादफोरखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय जे मोनफ्रोमबो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो बेबायदि हांख्रायनाय बायदिनो बिथांमोना दिनैहाय जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै मोजां जाफुंसार खालामनानै होफैदों बेखौनो आं नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनाय जाबाय।